खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोङो काम्पदाव एसे एक्सप्लर खालामनो नागिरबाय दिनै बिथाङा अस्ट्रेलियानि Ethan, how you going? या हस्टेल रानिं खालामो बेनिफ्राय जोंहा दङ स्पेननिफ्राय Hello, hola. Hola, hola. या स्पेननिफ्राय ¿Cómo estamos? जोङो जयैनो एक्सप्लर खालामसिगोन आरो सासे दंबावो सुइजारलेण्डनिफ्राय या सुइजारलेण्डनि बेनिफ्राय स्पेननि अस्ट्रेलियानि इन्डियानि जोङो ज'नो एक्सप्लर खालामनो नागिरबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामगोन होननानै गारिनि साखाया एसे पाम्प खम बेनि थाखाय एसे पाम्प होनो लाबोबाय नै बेहाय गंनैयावबो सिंगोलनि थाखाय अरजायामोन सानै गाखोगोन ना बेनि थाखायनो माने पाम्प सोनांसिगोन नै केम्बोडियानि लकेल ट्रेन्सपर्टआ नै थुक होनो बेखौ बिराद गोलाव मटर बाइकजोंनो रोगायो थेंक्स नुबायना नोंथांमोनहा नै केम्बोडियानि पाब्लिक ट्रेन्सपर्टखौ माबायदि पेट्रल सोनो फैदों नै पेट्रलनि दामा 1 लिटाराव $1.40 $1.40 $1.5 नि मानि खम Thank you, Akun. Akun. Thank you very much, Akun Tiran. Akun Chirang. Tiran. Okay, that means big thanks. And you use that more if someone goes out of their way a lot more than usual. And if you want the bigger, Akun Tom Tom. Akun Tom Tom. Tom means very big. Very big. Okay. And goodbye is the last one, Lehigh. Lehigh. Goodbye. Moi. Moi. P. Bye. Bye. I buy something. Okay. So moi. Bye. Me. Moi P. Bye. Boom. Pram. जोंखौ बाहाय लाखिनानै एसे केम्बोडियानि रावखौ फोरोंदोंमोन 1 2 3 साननाय बिनिफ्राय हेल' हाउ आर इउ दा नै गामिया नायदो माबायदि जों फुरा गामि खनायाव फैबाय आरो जोबोद मोजां सिनारि नुनो मोनो नै हालंबेनि बायदि बे हाजोआ केम्बोडियायाव गामिनि लामाफ्रा डेभेलप नङा नोंथांमोना नुखाबाय नै मेन र'डफ्रालाय मोजां हेल' गामिनि लामाया बेबायदिनो नै दासिमबो फाक्का गैया दन्दर दङ नै बाहायबो Yeah, okay. Welcome to the first of our water caves and one of the most important of the caves. Completely refreshing. नोंथांमोननो खिन्थानोसै बे हाजोनि दन्दराव जेब्ला केम्बोडियायाव केमेरजों केमेर माने बुथारलायनाय जादोंमोन जोङो दुगैखांबाय इन्जय खालामबाय बे हाजोआव बेबायदिनो गोबांथार दन्दर आरो टानेलफोर दं जाहैदों माने जेब्ला केमेर जेन'साइड जादोंमोन केम्बोडियायाव केमेरजों केमेर बुथारलायदोंमोन माने गावजों गाव बुथारलायदोंमोन बिसोरो माने पावार क्राइसिस बायदि जादोंमोन बे समाव माने
केमेरजों केमेर गावसोरजों गावसोर गोबांथार बुथारलायदों बे समाव दस्रा जायगानिफ्राय फैनानै बे हाजोनि दन्दराव थाखुमा फैदों जाहैदों बेनिफ्राय गोबांथार माने जिउआ बासायदों मानसिफोरनि बेनि थाखायनो माने बेयो बिराद माने हिस्टरिकेल बे दन्दरा आरो बे हाजोआ जोङो दा गुबुन जायगायाव थांसिगोन इथिना जोंखौ बबेबा जायगायाव लांसिगोन जोङो दा एसे हाजो गोजौआव गाखोलांसै नै अन्थाइनि जोब गासिबो बांद्राय डेभेलप खालामाखै डेभेलप खालामोबा गोबांथार रां खामायनो हागौमोन नाथाय बिसोर डेभेलप खालामाखै Wow, Beraibai मोजां नुखायो भिउसा नुबायना Yeah. Ooh, no reaction. Did you like That's bro? nice. Breathe in. Breathe out. Breathe in. And breathe out. Breathe in. And breathe out. 3 more times. Breathe in. Oh, Beautiful. enjoyed? Wow. Ooh. 여기 दन्दर दं बेहायबो खुलुमग्रा बानायनानै दोनदों नायदो नै पुरा गोजौथाराव नै सोरखिनाय हाजोनि गोजौथाराव